बिमा बे ओंखाम थफ्ला लाबोदो र' लांगौ मा खामानि बाबा बाबा ओइ औवा दानायानो जोबाखै बाबा नोंना दिनै कलेजाव गिबि सान ना क्लासफोरखौ मोजाङै ला ओमफ्राय बे आल्थु फाल्थु लोगोफोरजों लोगो दाजा जागोन दे बाबा नै र' आयै औवायाबो गोलैबायसैलै नैबे 200 लां ओमफ्राय नांगौबाल' बाहेरे बाबा दे मालिकानो फैसाखौ बारा हरनो हायाखै आरो नै माबा सिख्लाफोरनो मेथाइ जाहोदाव नङा मोनजादावबाथाय बिबाय थायो गोदो सिख्लायाव नोंसानो मायबा मेथाइ मोनजादाव बिबाय थाग्रा जादोंमोन आंनाव आवसावा नो दिदोम ओरै फै बासोल बाइक गोदान फैबाय नामा औलै लाबोबाय 3 उइकआनो जाबाय दा मा भिन्नु खारदों बेसेबां लानाय 2,70,000 लादों आंबो बिबाय दं र' बे साननैसोनो होगोन बुंदों आंना जाथ'सिगोनलै बिफा बोरायनियानो बिरखां दा बाइक गोदाननि कफि लोंनांगोन दै लोंगोन दे दा क्लास जोबबाथाय दा क्लास टाइम जाबाय थांसै थौ बाइक गोदाननि बेरायनो थांनांगोनलै बिरखां सेमाबो लाबोनो बुंदोंमोनलै बे लाबोग्रोथोंसै आं थाङा खोमालै नोंसोर गोजा थां माखौ सिन्था खालामदोंलाय आंजों गाखोनो हागोन ना दिदोम नोंना एक्ट्रिसा फैबायलै हनै दिदोम नोंखौथ' बियो हाइ स्कुलाव थानाय समावनो प्रप'ज खालामदोंमोनलै ना नांगौबा एक्सेप्ट खालामना लाखादोसो नङाबा सोरजोंबा सेजागोनबो मा आसोल कन्टेक्ट लादोंना लालाया माब्लाबा बिमानि मबाइलजों SMS खालामो मा आसोल माथो लाइनाव दंखोमायो माथो रिलेसनाव गैया ओरैनोसो खबर लालायो बेखौ लाबोबाय नामा सेम अले गोदान लाबोनो हाया होननायखाय सेकेन्डखौनो लानानै फैबाय मोजांब्रा सेकेन्डबाबो बेसेबां लानाय बारा नङा 90,000 लादों आंबो उनफोराव बायबा सेकेन्डखौनो बायनांगोनलै गंसे दंबावोआनो बाइकआ मोजांथार 85 बुंदोंमोन 80 सोआवनो मोननो हागौ होमबा आंबो न'आव रायलायनांसिगोन र' थाब रायलाय मार सेल जाखायो सेकेन्ड गारिया स्टकआवनो थानो नागिरा थौ होमबा गाबोन बेरायनो थांसै थौ थांनि बहा थांगोन दारागावआवनो थांसै खोमा जायो क्लास टाइमबो जाबाय थांसै थौ आयै आंनो बाइक नांसिगौलै कलेजाव थांलाय फैलाय खालामनो लोगोफ्राबो लाजोब्बाय बहा मा फैसा थाखा थानायनि बाइक बायनो हानो फिसा आंनो गोदान नाङाना आयै सेकेन्डसो सासे लोगोआबो लाबोदों गंसे दंबावोनो 80,000 मोनगोन बहा मा फैसा थानायनि 80,000 गाहाम रां हरनो हानो नों बे साननायखौ गार फिसा थेवब्लाबो आयै नों आफाजों खनसे रायलाय हैद मानसि गोबाव नेहैयोलै औले फैनायावनो गोबाव जाबाय
लाइमोनखौ सोर लिंहरखो आंनि जेबखौ लिंहरहोदो आङो आसोला नों फैगोन होननायखाय आथुरा बारायथारदो माथो मिनिलायबाय थाखो थौदो फैजोब्बायब्ला दिदोम नों आंनि बाइकखौ सालायदो आं बुरिनिखौ सालायनोसै जागोन दे अ लाइमोन हमथाहाय बोरैबा गलांलाबायगोन बहा थांनाय बाबा लोगोफोरजों बेरायनो थांदोंमोन आंनो बाइकखौ नांसिगौलै आयै बहानि मा फैसा थानायनि बाइक बायनो हानो जोंलाय मेगना बिरबाय नामा नोंना आं बाइक मोनाबा कलेजाव थांला हाजिरा मावदो होमबालाय बहानि मा बार नांना फैखा नोंनावलाय हा नै बाबा मालायफोरजों रुजुनाङा बिसोर मालाय थाखा गोनां फैसा गोनां मानसि नोंलाय मिथिखायो माथो नोमफाया दिन हाजिरा मावनानै माबोरै न'खर सालायो आंनो बाइक नांथारगौ नङाबा आं कलेजाव थांला बहा थांखो बिलाय माथो दाबो फैला माखौ एसेबां जिंगासिबाय थाखो दा फैया बे ओंखाम सङाखै बिमा ओहो आयै आंनो बाइक नांगौलै नङाबा कलेजाव थांला फरिलाबो आङो बहानि मा सोलोंना फैखो नोङो हो बहानि मा सोलोंना फैखो सुबा आंखौ सुबाबाव जेसेबां बुबाबो आं बाइक मोनाबा कलेजाव थांखाला आरो फरायलाबो नों मानो बिदि जालांखो फिसा जों बहानि मा थानायनि नोंनो बाइक बायना होनो हानो हगार आंनो बाइकखौ नांगौलै हले बेफोरखौनो होनो हायाबा आंखौ मानो जोनोम होआ हगार साला फिसाफोरनि लुबैनायखौ होनो हायाबा मानोथो जोनोम होयोलै बिमा जोंना फिसालाया देरबाय हेल' ओइ बाइकखौ लायमारगोन नामा नोङो आंनाव कल खालामदोंमोनलै डिलारनिफ्राय माने सोरबा नायफैदोंमोननो नों लायगोन होननायखाय खिन्थाना दोनदोंमोन आं न'आव रायलायबाय दं र' नों लागोन होनना खोन्थाहर जागोन दे माबा बिसोरो बुंहरदों 80,000आवनो रेजिस्ट्रेसन आरो इन्सुरेन्सखौबो खालामना होगोन बुंदोंमोन औ दे साननैसो उनावनो लायगोन नों खोन्थाहरबानो जाबाय जागोन दे दोनथ'बाय
थांनायाथ' थांनांगौमोन देहाखौनो मोजां मोनाखै आङो हामा बायदिथो मोनदों माबा बिखायावलाय गोदोनायावलाय एखनब्ला बिखुङावलाय गिदिं गिदिं सानायासो बारा जाबाय दाख्लै मुलि जाना एसे मोजां मोनदोंमोन दाथ' मुलियाबो जोब्बाय हा मुलिखौनो लायनानै जाफैदो होमबालाय जागोन दे दा लायगोन आं बाबा नों कलेजाव थाङा नामा मा जेबो बुङा मा जामारखो नोङो आं बुंखाबायना बाइक मोनाबा कलेजाव थाङा होननानै मानो बुजिया नों बाबा जों नोंनो माबोरै बाइक होनो हानो आंनोथ' 80,000 मोनबानो जागोन ना आंथ' गोदान बियाखैना बेखौनो होनाया नामा बै माइ गायग्रा हाखौ फानबानो जायोना बे बिगानैल' हाखौ फाननानै माखौ जागोन नोंलाय मानो एसेबां अख्रा जाखो नोङो नों मानो बिदि जालांखो आंनो बाइक नांथारगौ नङाबा आं दिनैनिफ्राय बे न'आव थाला ओरै फै नोंलाय बबेयाव थाङो थाङाथाय नोङो फै मा खालामनो नागिरदों नोङो नोंलाय ओंखारलां नोङो बे न'निफ्राय बाव थाङो थां मानो बेबायदि अख्रा जालांखो नों बाबा नोंनो जों माबोरै बाइक होनो हानो बेबायदि अख्रा गथ'नि थाखाय दागा बिमा बेबायदि अख्रा गथ'आ थानायनिख्रुइ थायैआनो साबसिन बिमा बिफानि दुखु खस्थ'खौ एसेबो बुजिया बिमा बिफाफ्रा माबायदि जाहोदों माबायदि फरायहोदों नांगौ होनबानो गाननाय जोमनाय माबोरै होदों बेफोरखौ एसेबो साननो रोङा दागा बिमा जेब्लासिम जोङो मावै दाङै जानो हागोन अब्लासिम जालांगोन जेब्ला मावै दाङै जानो हाला मुलि जाना सानैबो थैगोन उनाव बोरै जोंखौ नायफिनगोन होननानै मा आसा खालामनो हायो बेफोरबायदि अख्रा गथ'खौ फै बिमा फै